गोजोन फुंबिलिनि बर' निउज चेनेलनि गोदान खौराङाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायनानै होदो। दानिया फैदो दिनैनि गोदान खौराङाव। क'क्राझाराव उन्दै हारिसा सिख्लाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय जादों। क'क्राझार जिल्लानि बालाजान पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय 26 बोसोर बैसोनि सासे थागिबि हिन्जावसाखौ 26 बोसोर बैसोनि सासे लाइमोन सुबुङा जिनाहारि खालामदों। दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय सिम्बरग मोजाबारिनि थागिबि मन्नान आली मण्डलनि फिसाज्ला ममिन आली मण्डल 26 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों। ममिन आली मण्डलआ सानै गथ'नि बिफा। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया 3 जानुवारि खालारनि मोनाबिलियाव बेलासि 5 रिंगासो समाव जादों, जेब्ला उन्दै हिन्जावसाया बिनानावखौ लोगो हमनानै न'आव फैफिनगासिनो दंमोन। अजदनि उनाव पुलिसआ दायनिगिरिखौ खाय आरो पस्क' एक्टनि सेक्सन 4 जों लोगोसे भारतीय न्याय संहितानि सेक्सन 65 क्लज 1 आरो 109/351 क्लज 2 नि सिङाव केस नं 03/2026 नि सिङाव केस रेजिस्टार खालामो। दायनिगिरिखौ 2026 मायथाइनि 5 जानुवारियाव बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादोंमोन आरो उनाव जेलाव दैथायहरनाय जादोंमोन। हिन्जावसाखौ क'क्राझारनि चाइल्ड वेलफेयार कमिटि सिङाव दिन्थिनाय जायोबो होननानै खौरां मोननाय जादों। अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशननि 20थि गायसनथाइ सान आरो 4थि 5 बोसोरारि टार्मिनेल जथुम्माया मैया क'क्राझारनि कारिगावआव थानाय गावबुराहा भवननि केम्पासआव जोबनानै थाङो। 5 आरो 6 जानुवारियाव खुंफुंजानाय सानैनि बे जथुम्मायाव गोबां हाबाफारि लानाय जादोंमोन आरो मैया मोनसे गेवलां जथुम्माजों फोजोबो। जथुम्मानि समाव आफादनि मोनसे गोदान मिरु कमिटि दानाय जायो, जायनि आफादगिरि महरै रबार्ट खेरखातारि आरो गाहाय नेहाथारि महरै बिरांमुल्ला मुसाहारिखौ जोबथा जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारिया बाहागो लादों। जथुम्मायाव बिबुंथि लाखिनानै गुदि थाखोनि खुंथाय आरो सोरखार आरो गामिनि सुबुंफोरनि गेजेराव गोरोबलायनाय लाखिनायाव गावबुराफोरनि गोनां बिहोमा दं होननानै बिथाङा फोरमायो। बे हाबाफारियाव गासै 5 जिल्लाफोरनि गावबुराफोरा बाहागो लादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। क'क्राझाराव एलएसि थाखोनि बागुरुम्बा मोसानाय फोरोंथायनि थाखाय थियारि जथुम्मा खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव दोरोङारि बागुरुम्बा मोसानाय एलएसि थाखोनि फोरोंथायखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय मैया जिल्ला कमिशनार मावख'नि कनफारेन्स हलाव मोनसे गिबि थियारि जथुम्मा खुंफुंनाय जायो। क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रबर्तीनि दैदेननायाव जानाय बे जथुम्मायाव उफ्रा जिल्ला कमिशनार, लोगो कमिशनार, फरायसालि नायदिंगिरि, केडिएसि, जिल्ला हान्थामेला मावख'गिरि आरो क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बाहागो लादों होननानै खौरां मोननाय जादों। सिसिट'आ इन्टारिम अबजेक्सन आरो साजेसनखौ ग्रुप अफ मिनिस्टारनि चेयारमेन ड रनज पेगुनो गथायबाय। आसाम सरकारा आसामनि बांसिन सुबुं अनजिमा थानाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय मोनद' हारिनो एसटि मोनथाय होनायनि थाखाय थांनाय 29 नबेम्बर 2025 अक्ट'आव आसाम आयेन आफादाव गथायनाय रिपर्ट आरो रिकमेन्डेसनखौ हेंथा खालामनानै आरो बे रिपर्टनि सोमोन्दै गोथौयै आरो गुवारै नायबिजिरफिननो थाखाय सिसिट'आ मोनसे कनसालटेटिभ ग्रुप दानानै होदोंमोन। सुहास चाकमानि चेयारमेनशिपआव सा 10 सोद्रोमाफोरखौ लानानै दाजानाय कनसालटेटिभ ग्रुपआ थांनाय 2 जानुवारि 2026 अक्ट'आव ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट आरो रिकमेन्डेसनखौ बिथा खालामनानै नायबिजिरफिननानै रोखा मोनसे अबजेक्सन आरो साजेसन रिपर्टखौ सिसिट'आनो गथायो। बे रोखोमसे अबजेक्सन आरो साजेसनखौ सिसिट'आनि मोनसे हानजाया मैया ग्रुप अफ मिनिस्टारनि चेयारमेन ड रनज पेगु बिथांनो बिथांनि मावख'आव गथायनाय जायो। बे गोनांथार हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लायो फारियै आफादगिरि मुर्शि दिपेन बर', लोगो गाहाय नेहाथारि मुर्शि दिनेश ब्रह्म आरो नेहाथारि मुर्शि आनन्द दैमारि बिथांमोना। नेमसु दैदेनगिरि तहिदुर रहमानआ थिकादारनिफ्राय रां बिनायनि थाखाय रायजो राजाफोरखौ सोंखारिदों। बे खेबाव गोबां सुबुंफोरा माइनरिटि माहारियारि आफाद नेमसु मुर्दाबाद गाबनानै ओंखारबोदोंमोन। लामा बानायनायनि मुङाव रां दाबि खालामनायनि थाखाय नेमसु दैदेनगिरि तहिदुर रहमाननि हेंथायै सुबुंफोरा सोमावसारदों। बालिगाव रिजिनेल कमिटिनि नेहाथारि तहिदुर रहमाननि सायाव दरं सिमायाव थानाय दलगाव बिधान सभा बियाबनि बालिगाव ग्राम पन्चायतनि फादुबारियाव लुफुंनाय थानाय फेभार ब्लक लामानि थाखाय नेमसु गलब रबानिनि हान्जानि मुङाव सासे थिकादारनिफ्राय 50,000 रां दाबि खालामनायनि अजद होनाय जादों। नेमसु दैदेनगिरि तहिदुर रहमानआ थिकादारजों आफादनि मुङाव दाबि खालामनाय रांखौ होयैनि सायाव रागा जोंखांदों। ओनसोलनि सुबुंफोरा आफादनिनो मुङाव थिकादारखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय तहिदुर रहमाननि हेंथायै अजद दैखांदों। हादरनां आफादफोरनि मुङाव थिकादारफोरखौ धोनि खालामनाय जादों होनना सुबुंफोरा रागा जोंखांदों। मख'नो गोनांदि दलगाव बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय बालिगाव ग्राम पन्चायतनि फादुबारियाव 49,63,133 रां खरसा खालामनानै 600 मिटारसो गोलाव फेभार ब्लक लामा लुफुंगासिनो दंमोन। आमसु मिरु लेङाइ गाहाय नेहाथारि रसुल खान, बिजिनी जिल्ला आमसुनि आफादगिरि जाहेर आली आरो गाहाय नेहाथारि आलाल उद्दिन बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुङोदि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव 88% माइनरिटि सुबुंफोरा बिपिएफनो भट होदोंमोन।
बे भटजों हाग्रामा महिलारिया बांसिन अनजिमाजों सोरखार दादोंमोन। बिटिसिनि सोरखारा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दादोंमोन, नाथाय माइनरिटि सुबुंफोरा गोसो गुदुङै भट होनायनि उनावबो माइनरिटि सुबुंफोरनि सासेबो सोद्रोमाखौ सा 11 सोद्रोमाफोरनि फारिलाइयाव सोसननाय जायाखै। बेनि गेजेरजों माइनरिटिफोरा आबुङै थगायजादों। आमसुआ 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ सोरखारखौ गोख्रोंफिन्नाय होनो थाखाय थियारि जादों। हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि सरकारजों दाफुंजानाय मिरु सायख'नाय बर्डनि सायाव नायबिजिरफिन आरो माइनरिटिफोरखौ सोफादेरनो खावलायो। बिथांमोना दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।